र' सोंग्रोनोसै खाम जादोंना जाबाय नै बेयाव खुबैयोमोन मा मा मैगं बाब दिनै स्पेसाल जादों नारजिया नै गोरान दोङो गिसि दोङो नै खारै संनाय आरो बिथिं नै सातनि दोङो पापरबो जाबनायसो नै बेदरा बिराद गोथाव जादों दिनै बिराद गोथाव टेस्टि जाखादों नै फिसा फिसा फ्राय बायदि गोथाव दे जाबाय था दै दे बाहाय पस्टनि ना बाहाय पस्टनि रंजानायनि पस्ट गोथाव नंगौना नङा गोथाव ना नै बिथाङा फनाव बिराद बेस्थ' रं नम्बर दों नै बावहारि गोदान ओंखाम रानदों नै जाहा सोरबा होग्राबो दोङो नै अमा बेदरा बिथाङानो संनायमोन बिराद गोथाव जादोंनो बिराद रोङो मास मोननै ट्रेनिं लाखानाय आं सोरबा नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन बिथांखौ नै बियो बिया जानाय खैना गोदान लाहानि न'मोन मोजां गोदोर लुदों मुर कालारल' होनो नांख' पेन्देलखौ सेफायजोबाखै दिनैनो होनखाबाय आं दे मोजां लासै जादै बिराद खम जानानै बिराद मोननायनि बिबारफोर मोननायनि जागासिनो आङो नै जा रान्थुनिफोरा जाथ'वाखै खैना गोदान राननायखौसो जागोननो दासो जिरायसिगोन नै बिथांमोनानो जात्रानिफ्राय संनाय एकदम जोबनायसिम औ नै बिथाङा बिराद संनाय खुरनायाव थिग दोङो रोंखाजोबो मानसिया हायथुथु दुब्रिब्रि जानो हायासै बिराद हायथुथु दुब्रिब्रि बियो 1.5 फुटसो जागोन पुलियाव मोनजासै नै जाहा बिथांमोनाबो आइजोफोरा बिराद लासै जादै मोजाङै जा नै बिथाङाबो बिराद मावबाय ना हरलै माइबो नायथारासै बियो हा मा नांगौ दैनो दै दै नांगौ नोंथिं जाबाय